थांनाय समाव रायजो राजाखौ जि रोखोमनि खोथा होलांदोंमोन जे जों समजों लोगोसे जोंनि जे माने न'आव थानाय जोङो अमा बोरमा आरो बा हांसो बेफोरजोंबो थांना थानायाव फैसानि जि मोनसे जोंहा जोंनि जायगायाव जिबायदि माने आंखाल बे आंखालफोरखौ सुफुंनो हायो आरो बेजोंनो दानि थासारियाव मोनसे गोजौ थाखोआव थांनायनि मोनसे रांखान्थि दिगाव गोजौ थाखोआव थांनायनि मोनसे राहा लामा जायो बेखायनो बेखौ नायनानै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि जि माने मोनब्रै डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टआव जोंनि बिब' बिनानाव बा जोंनि आइमोननो होलांनाय खोथाखौ लाखिनो थाखाय दिनै अदालगुरियाव जोंनि मोनसे डिस्ट्रिबिउसन सेरेमनि सोलिगासिनो दङ आरो बेवहाय दिनै जोङो 20टा सेल्फ हेल्प ग्रुप माने सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बोरमा राननाय जागोन आरो हांसो लोगोसे हांसो आरो फैगौ समाव जों अमाबो राननायनि मोनसे फांसन दंबावो आरो बेखौ आङो अबयसे डिटेल्सखौ माने लास्लाबनो हादिया डिभिजनाव दङ खिन्थु आं मिथिगौ जे 20टा बेनिफिसियारिया बोरमायाव दङ आरो 20टा बेनिफिसियारि माने हांसोनि दङ आरोखि नुनो मोनदों जे गोबां सुबुंफ्रा जोंनि लाइमोनफोरानो जा बा बैसो गोनांफोरानो जा सोरबाबा माने दाउ अमा फिनानै बा मोसौ बोरमा फिनानै बिदिनो गावबा गावनि केपिटेलजों बानायनायखौ नुनो मोनदों खिन्थु बिथांमोना माखासे सरकारनिफ्राय हेल्प मोनाखै होननानै बुंगासिनो दङ बे बाथ्राखौ ओरैबायदि थांनाय समाव थांनाय सरकारा बे बाथ्राखौ आसलते नोजोर बोमाराखैमोन बे सैथो खिन्थु जोंनि दा गोदान सरकार बिटिआरनि जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकार आरो स्टेटनि बिजेपि सरकार सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार बे मोनथाम सरकारा दिनै एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्टआव गोबां खामानि मावनो थाखाय राहा लामा लादों आरो अमा फिनाय आरो दाउ फिनायखौनो एक नाम्बाराव आगोलाव दोननानै जोंनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोंनि आसामावनो मोनसे बांग्रिं आं आगोलावबो बुंखांबाय मोनसे बांग्रिं बायदि मोनसे सोमावसारनाय लाबोनो नागिरदों खारन दिनैनि दिनाव जि जोंनि आगोलनिफ्रायनो जोंनि बर' जाथियानो जाबा जोंनि बे ओनसोलनि हालामाव बे जोंजों न'जों सिथाबफानाय मोनसे खामानि गतिके बेखौ दा जों कमार्शियेल लाइनाव लांनानै जों बाहेरा हादोराव जाहाथे जोंनि अमाया बेदर हिसाबै फानहैजानो हायो आरो अमानिफ्राय गोबां रोखोमनि मेडिसिनबो बहननो हायो फुड प्रसेसिं जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे अमानि थाखायनो बानायनो नागिरगासिनो दं बेयाव मर देन 500 अमा जोंनो दैलि नांगोन गतिके बे अमाखौबो रायजो राजायानो जोंनो फिनानै होगोन आरो रायजो राजाखौ फिनायनि जों सुबिदा बानायना होनो नागिरदों आरो बेजों जोंनि जे माने निबनुवा समस्या साख्रिनि जि जेंना बेजों जोङो खावसे बाहागोखौ खमायनो हागोन होननानै जोंनि सरकारा दा आसाबादि आरोखि जों नुनो मोनो जाय बेनिफिसियारिफोरा दायो बोरमा बा हांसो लांबाय बिथांमोना साननैसो जोथोन लानायनि उनाव बिनि उनाव बै बोरमा मा हांसोफोरखौ जोथोन लाफिना आरो बिनि जाहोनाव बिथांमोना नांगौ बायदि उनाव हेल्प मोना बैफोरनि जाहोनाव जुदि दिनैनि तारिखाव बेनिफिसियारिया बेफोरखौ जुदि जोथोन लाफिना सरकारनिफ्राय माबाफोर एक्सन लानाय जागोन नामा जों बेखौ एबार बुंदों जे फैगौ समाव नैबे बारनि खेबाव जोङो बे एक्सननि खोथाखौ बुंनो हाया खिन्थु जों बेयाव बेनिफिसियारिफोरखौ मोनसे रादाय होदों जे जायफोर बेनिफिसियारिफ्रा जोंनो जि साननानै बे बेनिफिसियारिफोरनो जों बै बोरमा बा अमा दाउखौ होदों बिथांमोना जुदि मावफुंनानै होयोबा फैगौ समनि जि सिजन जि बाजेट सिजनाव जों बेखौ मोनसे आरो क्ल'ज मोनसे बानायना लादों जे बिसोरनो जों डाबल जेरै 10टा करि बोरमा मोनसे बेनिफिसियारिया मोन्दों बेनो जोङो 20टा करि बोरमा आरो होबावगोन सोरबाया 10टा अमा मोन्दोंबा 20टा करि अमा नेक्स्ट बारावनो बिथांमोना मोनगोन जों फार्स्टआव बे लाइनाव थांगासिनो दं जों एक्सननि खोथाखौ सानथ'वाखै आरोखि बेबायदि ছাগলীপাই ভাল লাগিল আৰু মনতে আশা কৰিছোঁ মানে যে মই এইটো ছাগলী লৈ ঘৰত ভালকৈ পুহিম ভালকৈ ৰাখিম যত্ন ল'ম আৰু ভাল কৰি দেখাম সেয়ে মনত ধাৰণা নাই কি ক'ব চৰকাৰৰ যেহেতু আপুনি চৰকাৰৰ পৰা যে সঁহাৰি পাইছে ছাগলী কি ক'বি চৰকাৰৰ ধন্যবাদ দিব না চৰকাৰৰ মই বহুত আমাৰ প্ৰমোদ ছাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে ছাৰে আমাক ভাল কিবা দেখুৱাই দিছে মানে আমাৰ উন্নতিৰ বাবে সেইটোৰ কাৰণে মই বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories.
details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.